जोंनि कालचारनि नैबे बर' बागुरुम्बा आयौ जा मोजां मोसायोथ' आयौ मा होनदों बेयाव मोसायोनाथ' हेल' लोगोफोर वाट्सआप खुलुमबाय बयनिसिमबो आइ एम साजेस एन्ड वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल थ' गाइस आं दा दिनैहाय क'क्राझारनि सेक्रेटारियेट अफिसाव बेरायफैदों आरोखि ना दा गेटनि मोखाङाव दं आङो नायदो गेटआ बेसेबां बरिया बानायखो सिगांनिफ्राय दा आपग्रेड जायै दा बरिया जाबाय आरोखि ना गेटआ नायदो भिउसफ्रा बरिया दा ओइ मानसिफोर बेरायगासिनो सिङाव दा गोबां मानसिफोरबो दं आरोखि ना सिङाव साफा सानै फैहांगासिनो बेलासि टाइमबा बिराद फैयो मानसिफ्रा बेहाय बेरायनो तो गाइस बे वालाव बायदि रोखोमनि पिक्चारफोर बानायनाय नुनो मोनगोन आरोखि ना बेवहाय दङ नै दामग्रा देग्रानि दल दङ सिफुं दं ओमफ्राय भायलिनबो नुनो हागोन ओमफ्राय सितारबो दं आरोखि ना ओमफ्राय बे माखासेफ्रा मा नाम आं मिथिलाय लांला दा गोबां रोखोमनि दं नैबेथ' खाम ओमफ्राय थुंग्रि ओमफ्राय दैहु जानो हागौ बियो दैहु थ' बे ओरैबो दामग्रा देग्रा तो गाइस गासिबो वालाव बेबायदि पिक्चार बानायजोबदों आरोखि ना बिराद जोबोर इन्ट्रेस्ट नुदों जोबोर मोजां नायथाव नुदों आरोखि ना जायफोरनाखि बेरायनो फैग्रा बेवहाय वालाव नायनानै गोजोननाय मोनगोन आरोखि ना बेबायदि छबि पिक्चारफोरखौ नायोब्ला बुलायनाय ना मानाय लावथिनि बुलायनाय नायदो बेजों लोगोसे गोजौआव नाम होखादों आरोखि मा जाथिया बबे पिक्चारा मा जाथिनि बेहाय वालाव होनानै दंखायो आरोखि ना गोजौआव नाम होखादों नायदो दा मुस्लिम दङ बेहाय जाहैबाय नै गोजौआव दं मदाहिनो ओमफ्राय नैबे नै मोसानाय बेबो मा होदों बेहाय गोजौआव नाट'गि ना नाट'जि ओमफ्राय नैबे जाहैबाय भजपुरि नैबे बिहारिफोरनि आरोखि ना दा ओरै फारसेथिंबो दङ बिदिनो मोसानाय ओमफ्राय दामग्रा देग्रा बेयाव जोबोर इन्ट्रेस्ट नुदों आरोखि ना वालाव बेबायदि खालामनायजों बिराद नायनो मोजां समायना नुखायो ओमफ्राय ओरै दं नेपालि दं बै नेपालि ओमफ्राय नैबे राभा आं दहाय बर'सो नंफ्लांदोंमोन दे ओमफ्राय मोजां नायनायावसो राभा नुबाय आरोखि ना ओमफ्राय नैबे बेंगलि दं ओमफ्राय ओरै फारसेथिं थांसैलाय आङो र' दा गेटआ बिराद मोजां जाबाय आरोखि ना दा नायथाव बिराद मोजां बानायखाबाय गेटखौ ओमफ्राय दाथ' सानाव बिनि लाइटखौ नुनाय नङा आरोखि ना जेब्ला मोनागोन ओमफ्राय बे लाइट होजोबनाय दं गोजौआव लाइटआ बिराद मोजां रिफ्लेक्ट जायो बिराद मोजां लाइट जोङो मोनानि समाव बिराद मोजां नुयो गेटखौ बिराद समायना कालारफुल नुयो आरोखि ना दाथ' सान नालाय दा मोना समाव बिराद मोजां जायो गेटआ माबा नायनो थाखाय दा मोनाब्लि समावबो गोबां मानसिफोर बेरायनो फैयो दा नायनो थाखाय फैजोबो आरोखि ना बंसि सान्तालि बे इन्सट्रुमेन्टफ्रा सावथालफोरनि आरोखि ओमफ्राय नैबे एसामिसनि ओमफ्राय होखानाय दङ नामफ्रा होखाजोबनाय दङ आरोखि ना ओमफ्राय नैबे नै जोंना बर'ना नै बे जोंना सेरजा ओमफ्राय खाम जथा सिफुं बायदिसिना बेफोरनो ओमफ्राय बेजों लोगोसे दङ नैबे गार' ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय मारवारिनो नैबे ओमफ्राय नैबे जाहैबाय हाजं ओरै दङ राजबंसिनि ओमफ्राय नैबे सावथालफोरनि सान्थालि ओमफ्राय नैबे एसामिस ओमफ्राय नैबे जोंनि बर'नि जोंनि अपना कालचार जोंनि कालचारनि नैबे बर' बागुरुम्बा नोंसिनि थाखाय मोनसे इन्ट्रेस्टिं देखायनो सानदों नैबे बिफां दङ दा नैबे बे बिफाङा जाहैबाय बे बिफां दंना बेहाय गासिबो रड सोजोबनाय आरोखि ना नैबे बिफाङाव जोबोर समायना नुखादों नालाय बेबायदि ओमफ्राय जे बे रडजों ओरै मानला लांबाय थागोन आरोखि ओमफ्राय बे जेब्ला बियो गोलाव जागोन अब्ला हास'नानै होबाय थागोन रड सोजोबनाय आरोखि ना बेहाय बिराद मोजां शेप बानायना होदों रडजों ओमफ्राय नैबेबो बिदिनो नैबेना एसे आलदा टाइप नैबेलाय नैबे रड होजोबनाय आरोखि ना बे ओरै मैखुन सिस्टेम बानायना होदों बेखौ जोबोर इन्ट्रेस्टिं नुदों ओमफ्राय नैबेना राउन्ड गल बुम बायदि गल टाइप बेना नैबेबो मैखुन बायदियानो जेब्ला बे गोजौ जौगोन बिराद मोजां नुखागोन आरोखि ना दाथ' जाहांनायसो
थ' गाइस आं सिङाव हाबनानै नायसै आरोखि ना मा दङ सिङावबो नायथाव बुस्थु बिराद मोजां बानायदों दा सिङावबो माखासे मानसिफ्रा फट' लालागासिनो ओमफ्राय दा आङो सिङाव हाबलांसै आं सिङाव दहायनो हाबखादोंमोन आङो बाइकखौ दोनना फैदों बायरायाव दोनबा उसुबिदा जायोना आंबो दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैबाय आरोखि ना सिगाङाव हाबफैखाबायमोन अब्ला गेटआ जायाखैमोन आरोखि ना बै समाव दा गेट जानायजों मानसिफोरबो बेरायनाय नुबाय थानायजों आंबो गोसो जादों आरोखि ना ओमफ्राय ब्लग खालामनो साननानै आङो दिनै फैनाय जाबाय दा ओरै दं ओरै बिफां दंजोबो ओरै गोजौ मा बिफां होनो बेखौ साव बिफां ना मा होनो बेखौ जायखिया आं बेबायदि मोनदों आरोखि ना दा साव नंगौना नङा नै ओरैहाय ओरै बे जेब्ला गोजौ जागोन बिराद इन्ट्रेस्ट नुगोन बे बिफांखौबो बेखौ मा होनो आं मिथिला आरोखि ना गोदो गोदायनि मोनसे नेरसोन जागोन बियो आंबो मिथिया बिनि नामखौ मा होनो दा बेवहाय लारि लारि ओरैजाय नुजोबगोन खयथा दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा दं बेबायदियानो गोजौ टाइप नायदो माबायदि गोजौथार ना गोजौथार आरोखि आं बिनि नामखौ मिथिया जायखिया मोनसे नेरसोनफोर जानो हागौ बे बानायनायनि फट' लागासिनो ओरैहाय बिसोरो आयौ जा मोजां मोसायोथ' आयौ दे खेबजादो आयौ गोलैगोन हनै फट' लागासिनोथ' गोमा मुरथि दङ ओरैहाय बिराद मोजां नुखादों नै बागुरुम्बा मोसानाय लागासिनो ओरैहाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर'नि बिफानि स्टेचु दं आरोखि बेहाय ओमफ्राय अफिसा नैबे एसेम्बलि जाग्राया दा बेनिफ्राय ओरै आङो गिदिंसै गोजा गोमो बायदिसिना रोखोमनि बिबार नुनो मोनगोन बेहाय जोबोर समायना नुखादों मिटिंफोर प्रग्रामफोर जायोबा बेहाय नैबेयाव जायोमोन आरोखि ना स्टेजमोन बेहाय साफा नायलाय फोसाबासै सेस हाग्रा जाजोब्बाय नायदो बे पस्ट नुदोंना बेफोर गासिबो सेस हाग्राजोब बेहाय हाग्रा एरिया जाजोब्बाय आरो नै सिनायनायमोन आरोखि ना बियो दा राइडआव लांदों आंजों सोरबा फट' लागासिनो बहाय ओमफ्राय सान्दुंआव मोखांजों बिराद नांफैयोलै ओरै मोखाङाव बे लासैनो दा मोजां जागासिनो आरोखि ना दा बेरायनो थाखाय बेनिफ्राय थांथ'नोसै ओमफ्राय दा मोनाया समाव आङो देखायफैफिनसै आरोखि ना बे गेटनि बे लाइटफोरखौ मोना समाव बिराद मोजां नुयो गेटआ लाइटजों दा आङो थांथ'नोसै आरोखि ना बेनिफ्राय अब्ला आङो दसे उनावनो आं नोंसोरनो देखायसिगोन आरोखि ना बे गेटनि बे माबाखौ लाइटफोरखौ थ' गाइस नाइटनि भिउस नायनो थाखाय आं फैफिनबाय आरोखि ना ओमफ्राय आंजों लोगोसेयाव दङ बिब' ओरै नाहरदो ब्लग बानायनो फैफादों सानाव बिसिनाव थांदोंमोन आरोखि दा ओमफ्राय मोना समाव आं फैफिननो होननानै दा बिसोरखौ लेंबोफाबाय आं आब'मोनखौ ब्लग बानायबा थौदो होननानै ओमफ्राय दा आंजों फैफाबाय आरोखि ना ओमफ्राय नायदो कालार मोना समाव लाइटिंफोरजों बिराद इन्ट्रेस्ट नुयो आरोखि ना गेटआबो बिराद समायो लाइट गोनांखाय आं गेटखौ देखायना होनि माबायदि नुयो कालारफुल नुयो आरोखि ना लाइट मोना समाव बिराद गोजों जोङो दा नायदो गेटआ
दा लेटार्सफ्राव गोजा गोजा लाइट गोनांखाय बिराद इन्ट्रेस्ट मोजां जोङो आरोखि ना दा बड'लेण्ड हायुङारि गौथुम ओमफ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बड'फा नोगोर लिरनाय दं बिराद मोजां जोङो बिराद मोजां साथि ओमफ्राय ओरैहाय दङ आर'नाइयाबो कालारफुल मोना समाव लाइटजों जोङो आरोखि ना ग्रिन कालारनि लाइट दङ बे आर'नाइयाव सिखांदों आरोखि ना लाइटआ बिराद इन्ट्रेस्ट नुखायो ओमफ्राय बैहाय दङ वेलकाम बरायबाय होननाय खुलुमनाय सासे आइजोनि दा नायदो लाइटफ्रा बे फुरा ओरै लाइट होजोबदों आरोखि ओमफ्राय ओरै गासिबो लाइट जोब ओरै सिं सिं फुरा लाइट नुजोबगोन ओमफ्राय नैबे पिक्सारफोर वालाव बानायनाया बेयावबो नुनो थाखाय मोनायाव नुनो थाखाय लाइट गासिबो लागायजोबदों दा गाइस आङो नै मोननै ब्लग बानायगासिनो मोनसेया बिब'नि आं हमना होदों ओमफ्राय मोनसेया आंनिखौ आङो बारा गोबाव भिडिअ खालामला दहाय मानो होनबा आं सानावनो खेबफैखादोंमोन नालाय दा आं बिब'मोनजों दसे बेरायनायखौ खेबनोसै आरोखि ना ओरै ओमफ्राय नानिया बाम जादों बेथ' बिराद खाल्लु खाल्ला खालामलाबाय थायो फुरानो दुस्थ' गथ' बियो ना दा ओरै बिब'निखौ फनखौ हमना होबायना दा बिब'नि फनखौ गुमैया लाबाय ओमफ्राय आंनिखौ आं खालामबाय आरोखि ना दा माबायदि मोनदों फैनानै माबायदि मोनदों दे खोन्थालाय बरिया नोंथ' बेरायनो मोनबा खुसिखा थामसाबाव ओरै बहाय लाइट लगायनायजों बिराद इन्ट्रेस्ट नुखायो आरोखि ना बे बिफांफोरखौ फुरा ओरै लाइट गोलाव ओरै फुरा गोलाव जोब आरोखि ना बे लाइटआ ओमफ्राय बिफांनि खाथिफ्राव नै लाइट दोनजोबदों बे बिफांखौ हाइलाइट खालामनो थाखाय दा बिराद मोजां हाइलाइट नुयो आरोखि ना बिफांखौ दा जोबोर इन्ट्रेस्ट नुखायो मोनानि समाव भिउसफ्रा ओमफ्राय मोनसे इन्ट्रेस्टिं मा दंबावो दा बैहाय दै गनाय दं आरोखि ना दैया माने दै गोजौनिफ्राय ओरै माबायो देखायनोसै आङो वाटार फाउन्टेनखौ दा गोबां मानसिफ्रानो फट' लागासिनो बैहाय मा कालार खोन्थालाय आंनो दे होन मामि मा कालार ब्लु ओमफ्राय पर्पल ग्रीन दे खोन्थाद' पर्पल व्हाइट वाव गासिबो ना होननो रोङो नों कालारखौ खोन्थानो रोङो दा बिराद मोजां नुखायो ना कालार फुरा दैखौ कालारफुल नुलायलायो ना हरा नाङा मा होनदों बेयाव मेथाइनाथ' मेथाइ गैया बे नों मामाखौ खुलिफैनोसै दखान मेथाइ फुरा जाखागोन गोलैगोन नोंनो मेथाइ नांगौ ना मामाखौ खुलिनोसै दा जोङो थांनोसै ओमफ्राय आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच जायफोर आंनि चेनेलाव गोदान लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दा बाव अब्ला बाय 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 अब्ला गाइस